खामानि लानानै फैदोंमोन जाफुंबाय खामानियाबो थांफिनगासिनो बिबोनानाव फुरा साखावखायो नै थाइगना माबानो बिपदसो सानखायो आंखौ फन हरखायो आङो मबाइला हाखरावहाय आयै लामाया देन्जारसो नै ट्रेन मालगारि लोगोफोर sao kuya anak kuya ada dah namun mandi kerja dah sudah lama ya kasar lagu ber anggrek sebelum salah ayo bunga kau mencai lagapan naik sabda paper guna bekono new bunga kau hono menda abo जेरावबो जोबसै दाना निउ बङाइगाव रेलवे स्टेशन ओरैबादि गरम लोगोफोर नै खानायफ्रा बायग्रेंल' जाजोबखाबाय थाथ'दों एसे मोनसे बङाइगाव फ्लाइओभार बङाइगाव जोंनि सनानि फ्लाइओभार नै सनानि वालगरि नुवाखै नामा लोगोफोर बियो पियर गल्डनि वालगरि सोरनोबा नांगौबा बोखाना लांफै सनाखौ नै गभर्नमेन्टआ होनानै दोनखादों होनलायबावदोंमोन सफैबाय लोगोफोर बङाइगाव न'आबो मोननोसै स' लोगोफोर आंनि भिडिअ'आ दिनै एसेनोसै नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय लोगोफोर फर वाचिं माय भिडिअ' बाय बाय